Hai लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खनसे बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेनसे बरायनाय जासिहरनाय थाबाय आंनि दिनैनि भिडिअ'आ जोङो दायो मादैनि न'आवसो दंफैयो जों गुवाहाटीयाव दङ मैयानो फैदों माजों आंजों गोजां बोथोरनि एसे शपिं खालामनो नोंथांमोनखौ बयखौबो नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय दायो जोङो दासो 6टा जादों ओमफ्राय आं दासो सिखारदों ओमफ्राय दायो एसे बेला जाबानो थांनोसै नोंथांमोनाबो बयबो नायलांखादों आंजों लोगोसे ओमफ्राय नै जों दायो पाहारावसो दंफैयो एसे खिथिना होनि र' ओमफ्रायो आङो नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनो र' पाहारनि मानसिफोरा दैखौ मावनिफ्राय लोङो माने निजा दैखर निजा इन्द्रा गैया नायलाय बेयाव दै गबाय थायो आरो सानफ्रामबो पाइपनिफ्राय दैया गबाय थायो ओमफ्राय इयो लोंनाय दै मोनसे दंबावो बिखौ जि सुयो इखौ लोङो पान्टु फर्टिकल ओमफ्राय नैबेवहाय जि सुग्रा ओमफ्राय नै पाहारनि जायगा नालाय जा गोजौ गोजौ न' खाखायो बैखौ मोनसेखौ नुदोंना गोथां कालारनि बांद्राय नुवाखै एकदम खुवा खुगासिनो आङो 6टा बाजा जायैयावनो सिखारदों नालाय ओमफ्राय भिडिअ'खौ एसे लाबाय नोंथांमोनजों देखायनो होननानै पाहार एरियाया माबायदि ओमफ्रायो एकदम दैया माने एसे खस्थ' जायो आरो जायफोरा निजा इन्द्रा गैया जोंहानि जिथु आलासि जोंहानि जिथु मादै इसा कुवा इन्द्रा दंखायो पुरा बरियासे दैयाबो जि साफाखा ओमफ्राय बे नैबे निजोरा आं दासो खोन्थिनाया पाइपआव गबाय थानाय बिबो दैया ओरैबायदि गुसु थान्दा माने फ्रिजनि दै बायदि आरो माने जोबोद मोजांखा थान्दा ओमफ्राय दायो जोङो मादै मोनानिफ्राय ओंखारबोबाय साहा लोंनानै ओंखाम जाबोलायासै एसे फुंमोन नालाय फुं माने 10टासो जाबायमोन ओमफ्राय जों ओंखारबोबाय दायो माजों आंजों ओमफ्राय फैग्रिनो बाजाराव हाबफैग्रिनो मा नुबाय आङो बैग्रि ओंखारबाय दानो बैग्रि फिथाइ ओमफ्रायो जानाय नायबाय आं थाइसे जा गोदै मोनबाय माबा आरो बियो बेलतला बाजार ओमफ्राय आङो थांग्रा बैग्रिखौनो लाबाय आरो ओमफ्राय दायो जोङो गोजां बोथोरनि एसे गाननाय जोमनाय आरो ब्लेंकेटफोर लानो होननानै नैबे दखानाव हाबफैबाय एसे हेभि नामा এইটো অলপ হেভি হ'ব ন ৰেজাই হয় ৰেজা হ'ব হ'ল ओमफ्राय नै दायो माने जायबाबो माने मायबा मोनसे लानो नागिरबाथाय माने एसे मोजांसिनखौ मोननायबा हामगौमोन बिनिसाय मोजांखौ लानो मोननायबा हामगौमोन बेखौथ' बयबो सानखायो नङा होमब्ला थिग इदिनो माने जोंहा माजों आंजों माने बिखौ नायै इखौबो मोजां नुवा इखौबो नायै इखौबो मोजां नुवा इदिनो माने बुग्लुंजोबना नायबाय आरो दुकानाव गोजां बोथोरनि शपिं खालामनो फैदों नालाय जों माजों आंजों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बयबो जोबजासिम भिडिअ'खौ होमबानो नुलांबाय थागोन माने जों मा लायो मोजां नुदोंना अबे मोनसेखौ लानांगौ इखौ लानांगौ ना इखौ लानांगौ आं नैखौनो लागामोन नै एसे गानाय नै एটো কি করা যায় এটা আঠাতে নাকি আঠা মারা যায় আছে নাকি তোমার তাতে আঠা মোরটাতে তো আঠা নাই নাই সিলাই মারিলেও থাকিব আপনার আঠা মারলে নাই বিজি দি মারি দিলে থাকিব নাকি বিজি মারবা লাগবো সেম কালার দি নলে বেয়া রাখা যাব সেম কালারও গুতা দি মারবো ধরিবও নরবো কিন্তু সেম কালারও গুতা দি না মারলে নহব ভাল লাগিছে না মোজাং দে মোজাং নুদা
ओमफ्राय नैबे दखानाव माने बेलतलायाव जा मोजां मोजां माने रायदोंनिनो बानायजोबनाय आरो गासिबो बेयाव जा दंजोबो माने रायदोंनिनो गोजा आरो जनाय सियार टेबोल ओमफ्राय सफा सियार गासिबो माने जा दङ इयाव माने रायदोंनि गोजा आरो जा मोजां मोजांखा रायदोंनि सफा जि मोजां मोजांखाना रायदोंनि गोजा नामा इफोरो जि मोजां मोजांखाना जि मोजां मोजां फानखादो नै साया माने गुसु जायै बायदि सोना दोनग्रा आरो नैफोरो मोनसे लाबोनायसै जोंहाबो साहा लखबना दोननो होननानै जा किउट किउटखा ओमफ्राय नै आं माबा माबि लाखांनानै नै सना दखानाव हाबफैबाय आंना माने आसानफोरा एकदम कालार थांनाय जाजोब्बायमोन ओंखायनो आं आसान गंनैसो लानो होननानै हाबफैबाय बेवहाय नै ओमफ्राय फुल जि मोजां मोजां फानखादोंमोन ना माने बेसेबा गासिबखौबो लाबोजोबनो लुगैनाय बायदि जि मोजां मोजां फानखादों जि किउट किउटखा एकदम बारखाजोबनाय आरो बे जों जेराव थांदोंमोन बेलतला बाजारावनो आरो माने फाननो लाबोदों आरो जि मोजां मोजांखाय सर लाबोजोबनो लुगैदोंमोन आङो ओमफ्राय आङो फांनै ना फांथामल' लाबोनाय जादों ओमफ्राय जोङो माने लाबोनायावबो खस्थ' जायोना ओंखायनो माने बुहुत बुस्थुबो जोङो लाबाय नालाय ओंखायनो माने फुलखौ जोङो नेक्स्टआव फैबावबाथाय माने लांगोन गायनो पुरा सारिय'पिनि न'आव गायनो लाबोगोन दायो आङो फांथामल' लाबोदों ओमफ्राय नै इयो फुला बिलाइयावनो माने बेलेग बेलेग कालारनि आरो बिबार बारानो सोंदोंमोन आङो बिबार बारानो ओमफ्राय बिलाइयानो माने कालारा इनो खायमा सिङाव ओमफ्राय सानिया गोजा जि मोजांखायबो ओमफ्राय नै दायो जोङो न'आव थाइनैसो लांनो होननानै कमला बायफैबाय थाबाय मेंखाबाय माबा माबि नायथिंनानै ओमफ्राय दायो जोङो हटेलाव हाबफैबाय ओंखाम एसे जालांनोसै होननानै माजों आंजों ओमफ्रायो निरामिसखौनो जादों जोङो जेबो चिकेन फिस जेबो जायाखै ओमफ्रायो जाखांनानै जों दायो थांनोसै ओमफ्राय नै जोङो दायो जाखांग्रिनो बासाव गाखोनानै फैबाय दायो जोङो न'आव थांगासिनो ओमफ्राय थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आंनि नेक्स्ट भिडिअआव आङो नोंथांमोनखौ थाबैनो लोगो हमसिगोन स' बाय बाय itu ekstra sebagai mana? Iya dek, makanya sih, mak ekstra itu gimana? मोजां मोनदों ना
बेखौनो लाबोबाय आरो मोजां नुवाखै हो ब्लेंकेट मा रोजाखा इसिंनि नै इयो इसिंखिजानि ओमफ्राय नै सानि मोजां नुवाखै